बरायफिनलायबाय रायजोफोर फिन खेबसे बयखौबो चेनेलाव जायफ्रा इन्टारेस्ट मोनो नैबे भिडिअखौ एसे नायलांनो हागोन थ' सुंद'यैनो आपडेट्स लानानै फिन खेबसे आङो फैफिनबावनाय जाबाय इन्टारेस्टिं आपडेट थ' जोङो बयबो मिथिनो मोन्दों दा जोंहा जिथुनिखि 3 आगस्टआव मोननो गोनां अरुण'दयमोन दा 10 आगस्टआवनो मोनसिगोन ना जोबोद मोजां खौरां दा बयनिबो एकाउन्टआव रां क्रेडिट जानो थांगासिनो दङ मामाया फेसबुक लाइभनि गेजेरजों फोसावनानै होखाबाय नाथाय फारसेथिं जोंहा दुखुनांथाव खौरांबो फैबाय 3,000खौ मोननायनि चान्स गैला एबारावहाय ना जोङो आपार आसामथिंजाय दासिमबो दैबाना बेबायदि जाबाय थानायखौ जोङो नुनो मोन्दों दाब दाब मोननै मोनथामसो जायगाफ्रावहाय बेबायदिनो मोजाङै दैबाना जादों बेवहाय दा बे दैबानायावहाय एसे अनसुंथाइ हरनांसिगोन दा बे अनसुंथाइखौ हरनायावहाय निस्सय बाजेटआ एसे माने मिलायनाय नंला जानांगौ दा जोंनियाव माने माखासे मानिया बेबायदि 25,000,000 मोननाय नंला आरोना थ' जायगा जायगा बेबायदि जेराव दैबाना जादों बेयाव 2500 खरि होसिगोन जाहैदों जोंनियावहाय 2500खौ मोननाय नंला ना थ' निस्सय एसे खम मोनगोन खम जायोब्लाथ' 1250 थाखायानो जाहैसिगोनसो खोमा ना थाङै थुङै बेबायदिसो मोनलायलांबाय आरो दा जियानो हक जोंनो समा खिन्थासिगोन आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होलांनि मामाया फोसावनानै होलांखानाय बिदिब्ला आङो एसे भिडिअ क्लिप्सखौ होनानै होलांनि मामाया फोसावनानै होलांखानाय थ' 1 तारिखआवनो मोननो थांगासिनो दं आरोना भिडिअ क्लिप्सखौ होनानै भिडिअखौ बेसिखिनियावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय आঁচনি আমি 3 আগষ্টৰ পৰা বিতৰণ কৰা কথা আছিল ইয়াক এতিয়া আমি 1 আগষ্টৰ পৰা দিম যোৱাবাৰ যেতিয়া মই ফেসবুক লাইভ কৰিছিলো বহুতে মোক কৈছিল যে মামা এইবাৰ অৰুণোদয় দিব নালাগে অৰুণোদয়ৰ পুঁজিখিনি চৰাইদেউ আৰু শিৱসাগৰ জিলাত দিয়ক আমি ইমান ডাঙৰ পদক্ষেপ ল'ব খোজা নাই কিন্তু আমি এটা সিদ্ধান্ত লৈছো যে চৰাইদেউ শিৱসাগৰ যোৰহাট আৰু গোলাঘাট জিলাৰ অৰুণোদয় হিতাধিকাৰীসকলক এইবাৰ আমি 2,500 টকা দিম অৰ্থাৎ 15,000 টকা বানত আক্ৰান্ত গুৰুতৰভাৱে আক্ৰান্ত পৰিয়ালে পালে অতিৰিক্ত কৰি 1 আগষ্টৰ দিনা বানত আক্ৰান্ত হওক বা নহওক কাৰণ প্ৰভাৱটো সকলোৰে হৈছে কোনোবা প্ৰত্যক্ষ কোনোবা পৰোক্ষ শিৱসাগৰ যোৰহাট চৰাইদেউ আৰু গোলাঘাট জিলাৰ প্ৰতিটো পৰিয়ালক আমি অৰুণোদয় 2,500 টকাকৈ আগবঢ়াম অৰ্থাৎ 15,000 টকা আমি গুৰুতৰ আক্ৰান্ত সকলক দিলো অতিৰিক্ত আৰু 2,500 টকা অৰুণোদয়ৰ পৰা পালে 17,500 হল ইয়াৰ বাবে বাকি জিলাৰ অৰুণোদয় হিতাধিকাৰী সকলক অকণমান টকা এইবাৰ আমি কম কৰি দিম মোৰ বিশ্বাস কোনেও তাৰ বাবে আমাক বেয়া নাপাব